हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे यूट्यूब चैनलनि थामहिनबा बर' लैंग्वेज यूट्यूब चैनलनि गोदान भिडिअ गोसो गोथारै फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोफिनबावबाय आई होप नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ आरो आंबो दासान्दि जोबोर मोजाङैनो दङ। जुदि नोंथाङा बर'नि फिसाब्ला आंनि बे चैनलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन होननानै मिजिंथिनाय थाबाय आरो लोगोसे नोंथाङा BTCनि सिङाव थानाय सासे बर' सुबुंब्ला चैनलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअ मोनसे लाइक खालामनो हागोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। फैदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगाङावनो आं बुंदों नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला शेयार खालामनो हागोन होननानै आङो आसा खालामदों। स' फैदो जों नायनि उदालगुरि जिल्लानि दालाइ मावख'आ बबेयाव आरो बेजों लोगोसे गोबां सोंथिफोरनि फिननाय थामहिनबा गोबां मोर एबाउट BTC थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि जों गोबां कुइसनफोरनि एन्सार बा गोबां बाथ्राफोर जों सावरायगोन दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों। स' फैदो जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। स' उदालगुरि जिल्लानि दालाइ मावख'आ भेरगाव BTCनि थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि VCDC थामहिनबा भिलेज काउन्सिल डेभेलपमेन्ट कमिटिया गासै गं 415 खान दङ जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाव आरो लोगोसे BTCनि थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि खोन्दो जौगाखां डेट मिन्स डेभेलपमेन्ट ब्लकआ गासै गं 40 खान दं। बेजों लोगोसे BTCनि थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि सिभिल साब डिभिजनआ गासै गं 8 दं आरो BTCनि काउन्सिलनि देरसिन जिल्ला थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गिदिरसिन जिल्लायानो जाहैबाय क'क्राझार जिल्ला। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।